खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दं गोजोननि सोर क'क्राझाराव फिन आलादा बड'लेण्ड रायजोखौ लानानै जोंनो बड'लेण्ड नांगौ, बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया, बड'लेण्डआ जोंनि जोनोमनि मोन्थाइ बायदि बायदि स्ल'गानजों गोमसारनाय खोनानो मोनफिननाय जादों। मैया अल बड' एक्स भलान्टियार फर्सनि दैदेननायाव फिन आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनाय। मिथिनाय बायदिब्ला मैया क'क्राझारनि चिल्ड्रेन पार्कआव मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनांगौनि थाखाय मोनसे गोसोखांलाय हरनाय जायो। मख'जाथावदि बिथांमोनहा बावैसो सिगां जानाय बिटिआर गोरोबथाखौ अजद होनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बादिब्ला बिटिसि गोरोबथा जानानै एसे गोजोनै सोलिदोंमोन बर' हालामा, नाथाय बिटिआर गोरोबथा जानानै बिटिसिआव मोनबोनाय गासै गोहोखौनो फारि फारि खोमाफिनजोबना गासैबो जिल्ला बेंगिरिनि आखायाव लाबोफिनजोब्बाय होनना बिथांमोनहा फोरमायदों। बेनि अनगायैबो बर' सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनो हानाय गोहोखौबो आथिखालाव खोमानानै लाबाय आरो हानि मोनथायखौबो खोमानानै लाबाय होनना फोरमायबावदों। बेफोरनि थाखायनो दिनै बिथांमोनहा आलादा रायजोनि सोमावसारनायखौ लाबोफिननो गोनां जादों होनना खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिना होदों। लोगोसे फैबाय थानाय समाव सुबुंखान्थियारि नेमजों बायदि बायदि हाबाफारि लालांबाय थागोन होननानैबो बिथांमोनहा बुंथिबावदों। हाथियारनि गोहोजों सोमावसारनायाव मोननायनिख्रुइ बांसिन खोमानांनोसो गोनां जाबावगोन आरो सोरबा बर' फिसाखौ सोरबा बर' बिमानि गोरबोनिफ्राय आरोबाव सेनानैसो लांबावगोन। बे बाथ्राखौ बुंदों BKWSCनि गाहाय खुंगिरि महेनेश्वर बसुमतारी बिथाङा। मख'जाथावदि मैया खौरांगिरिफोरा आथिखालाव बर' हारियाव गोदान हाथियार लाग्रा जोनोम जानायनि सायाव मा बुङो होननानै सोंनायाव BKWSCनि गाहाय खुंगिरि महेनेश्वर बसुमतारी बिथाङा बे बाथ्राखौ बुंथियो। लोगोसे आरो बिथाङा बुंबावोदि बांद्राय हाखादावरा जायालासिनो नेनांगोन आरो जोंहा जुदि माबा मोनसे मोननो गोनां दङब्ला गासैबो गावजों गाव फारागथिखौ फोजोबस्रांलायनानै खौसेयै नाङोब्लानो मोननो हागोन होनना फोरमायनायजों लोगोसे आथिखालाव हाथियारजों सोमावसारनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय गुरैयै खावलायो। लोगोसे आथिखालाव हाथियारजों सोमावसारनायनि सम नंला होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायबावो। लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जोबोद मोनसे मोजां खौरां। आसामाव दा बावैनो गासै 44 लाख नखरफोराव मोनसे मोब्लिबारि स्मार्ट मिटार लागायनो थांखि लानाय जायो, जेराव बे स्मार्ट मिटारखौ नखर नखर लागायनो आरो मोब्लिबारि बिफानाव बायदि हाबा मावनांगौनि थाखायनो रायजोआव गासै 5,000सो लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननाय जागोन आरो 2,000सो रिसार्च एजेन्टबो थिसननाय जागोन होनना आसामनि गोहो बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिना होयो। सासे बर' लाइमोना अरुणाचल प्रदेशआव गोमानानै दं। मिथिनाय बायदिब्ला बे गोमानाय सेंग्राया चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं कसबारि गामिनि बिलेश्वर बसुमतारी मुंनि। मख'जाथावदि बिदाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला गुबैयै बिसोरो 9 जानुवारि खालि महाराष्ट्र फारसेसो थांनो ओंखारदोंमोन, नाथाय लांग्रा मानसिया खारखोमानायलाय उनाव बिसोरखौ गुबुन सासेया अरुणाचल प्रदेशसिम लाना थाङो। बेबादिनो बिसोरो अरुणाचल प्रदेशआव 10 जानुवारि खालि सहैनानै बिलेश्वर बसुमतारीया हरनि 9 रिंगासोआव बायजोआव हासुनो ओंखारनायनिफ्रायनो न'आव हाबफिनाखै आरो दासिमबो जेबो खौरां गैया होननानै बै लांग्रा सुबुङा खिन्थाहरदों होननानै फोरमायथिदों। फारसेथिं बै लांग्रा सुबुंखौ सनितपुर जिल्लानि सोरां बसुमतारी होनना बिदाया खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायथिना होबावो। बिजेपिआ मोनसे खुरिया थगायसुला मिसलिया हान्जा बाथ्राखौ बुंदों चिरां जिल्ला आप राजखान्थि हान्जानि लेङाइ लिंथुमगिरि रन्जन बसुमतारी बिथाङा। मैया चिरां जिल्ला आपनि बानजायनायाव बिजनी महकुमानि लांगोनायाव आसामाव बिजेपि सरकारखौ बायदि बायदि सरकारि हाबाफोराव जेरावबो केलेंकारि खालामनायनि हेंथायै मोनसे धर्ना हाबाफारि लानायनि गेजेरजों गोमसारहोदों। मिथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा बिजेपिखौ बायदि बायदि अजद होनानै फैबाय थानाय समाव बिजेपिखौ फेजेननानै गावसोरखौ सरकार दानायाव हेफाजाब होनो थाखाय रायजो राजाफोरखौ खौरांगिरिफोरनि गेजेरजों खावलायदों। मोनसे गोजोनथाव खौरां, आथिखालाव बिटिआर सरकारखौ बायदि बायदि राजखान्थियारि आफाद आरो राजखान्थियारि नङै आफादफोरा बिटिआरआव जेबो गैया होनना अजद होबाय थानाय समावनो मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फैगौ सानबानि गेजेरावनो बिटिआरआव गासै बिफानावनो जेसेबां साख्रिनि लांदां मासि जानानै दं बेफोरनि गासै फोसावथायखौनो
फैगौ सानबानि गेजेरावनो फोसावनानै बेफोर साख्रिनि थिसनथाइखौ थाबैनो सुफुंनाय जागोन होनना खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिना होयो। लोगोसे आरो बिटिआरआव जर'खा टेट खुंनो थाखायबो थियारि जागासिनो दं होनना फोरमायथिना होबावदों। मोनसे जोबोद खास्रि बिस्रि जाथाय। मैया जरहाटनि सेङालिगाव गामियाव जादों जाथाया। मिथिनाय बायदिब्ला मोनसे नखराव बिसि फिसायनि नखरनि दावराव जानायावनो जिउ गोमादों सासे दान मोनसेनि गथ'साया। खौरां मोननाय बायदिब्ला फिसाय पंकज देखाया जेब्लाबो जौ लोंनानै फैयो आरो बिसिखौ अत्याचार खालामफैयो। मख'जाथावदि गथ'साखौबो बिफाया हायाव गारहरो, जेराव गथ'आ गोब्राब जोखोम जानो गोनां जानायाव गथ'साखौ जरहाट मेडिकेल कलेजाव लांदोंमोनब्लाबो नाथाय गथ'साया थैयो। रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला बिसोर सानैबो सानफ्रामबो जौ लोंनानै दावराव जाबाय थाखायोमोन। नाथाय बै दिनखालिनिया बारा जानायलाय जेराव फिसायानो गावसिनि दावराव जानायाव जिउ गोमानो गोनां जायो। बेनि अनगायैबो बिसोरो गोथै गथ'साखौ हस्पिटालनिफ्राय लाबोनानै न'नि साखाथियावनो एसे हाखर जावना दंफां बिलाइजों फबना दोननायाव गोथै देहा सेवनानै मोनामनायाव साखाथिनि सुबुंफ्रा जाथायखौ मिथिना पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसआ बै सानै दायनिगिरि बिमा बिफाखौ लानानै थाङो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।